खुलुमबाय लोगोफोर बयखौबो फुंनि गोजोननाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैहाय आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे फिसा भिडिअ लानानै फैबावलायबाय आरो बे भिडिअआनो जाहैबाय जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जयपुर बागमारा होननायाव दाखालि गल्डेन जुबिलिया जानानै थांबाय। बे गल्डेन जुबिलियाव मोसानाय महिलाफोर मोसानायखौ आङो नोंथांमोननो होनाय जायाखैमोन। बे भिडिअखौ दिनैहाय आं नोंथांमोननो एसे शेयार खालामनो होननानैहाय नोंथांमोननिसिम लानानै फैनाय जाबाय। नोंथांमोना नायलांदो। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन दै। आङो बेखिनिखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामनो होननानैहाय बे भिडिअखौ लानानै फैदों आरो नोंथांमोना बे आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो, मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै लादो बयबो, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ हगारनाया नोंथांमोननिसिम सिगांग्रो नटिफिकेसन मोनहैनो हानाय बायदि। बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। बाय बाय।